BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो दं। सेथि जौसे फरायसाफोरनि थाखाय स्पेशियेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो दं। फरायसाफोरा गावनि गोसोबायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पोकेन इंग्लिश क्लास बे सुबिदाफोरखौ फरायसाफोरा बेसेन होआलासे खाबु लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिस होनाय जादों। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय भेन्यू सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बेनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिशन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो खावलायदों फरायसालिमानि बिबुंगोरा धनन्जय नार्जारी बिथाङा। बांसिन मोनथिनो थाखाय 9101784754 7002271929 9706680878 बे नम्बराव सुलु ला। खुलुमबाय। गिबियावनो आङो 2022 मायथाइयावहाय HS फाइनाल उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिखौ आङो मोजां रिजाल्ट खालामनो थाखाय आं साबायखर बावो। बेनिफ्राय बे प्रेस मिटनि गेजेरजों जों गबिन्द बसुमतारी फरायसालिमानि जानानै नैबे गोनांथार माखासे खौरांफोरखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोनो थाखाय जों बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों। 2024 आरो 25 मायथाइनि थाखाय BA सेथि सेमिस्टारनि एडमिशन लानाय हाबाफारिया बाङाय बेसेननि सोलिगासिनो दङ। बेनिखायनो आं साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिखौ आं गुरैयै खावलायो जेन' फैनानै जोंनि बे फरायसालिमायावहाय एडमिशनखौ लाफैयो आरो गिबि जेनाखि 100 स्टुडेन्ट बे 100 स्टुडेन्टफोरनि थाखाय स्पेशल अफारखौबो होनाय जादों। बेनिखायनो आं साफ्रोमबो फरायसालिफोरखौ बे खाबुखौ लानो थाखाय आङो थाबैनो फैनानै एडमिशन लानो थाखाय आं गुरैयै खावलायबाय। जोंनि बे फरायसालिमायाव माखासे जोंना सुबिदाफोर दङ। बेनो जाहैबाय थांलाय फैलायनि थाखाय जेनाखि गथ'फोरनि फ्रि बास सार्भिस बेखौ जों होनाय जादों आरो बे फ्रि बासआ गासिबो एरियानि फरायसालिखौ जों पिक आप खालामनो थाखाय जों बेबस्थाखौ लागोन। आरो बेजों लोगोसे जोंना माखासे एक्सट्रा क्लासेसफोर दङ, जेरैबायदि जोंना स्पोकेन इंलिश दङ, सेल्फ डिफेन्स दङ, बेनिफ्राय कम्पिउटार क्लास जोंना दङ। स' बेखौ जोङो फ्रियाव जों बेखौ होनाय जादों। गरसेबो रां लायालासिनो फ्रियाव बेखौ होनाय जादों। आरो बेनिफ्राय मोनसे गोनांथार मोनसे खौराङा बेनो जे देग्लायनिफ्राय BA फार्स्ट सेमिस्टारनि जेनाखि साफ्रोमबो गोदान फरायसालिफ्रा एडमिशन लाफैगोन बिथांमोननि जेनाखि एग्जाम सेन्टार जायखौ जोङो भेन्यू सेन्टार होननानै बुङो गसाइगाव कलेजनि आन्डाराव, बेखौ जोङो बेयावहायनो खालामनो हासिगोन। बेनिखायनो साफ्रोमबो गोदान फरायसालिफ्रा बेयाव एडमिशन लाफैब्ला बिसोरनि जेनाखि एग्जाम सेन्टार बे एग्जाम सेन्टारा जोंनि बे गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो जागोन। आङो साफ्रोमबो फरायसुलाफोरखौ आं खावलायो, फरायसुला फरायसुलिखौ आं खावलायो जेन' जोंनि बे फरायसालियाव फैनानै जेनाखि एडमिशनखौ लायो आरो माखासे जेनाखि सुबिदाफोर दङ बे सुबिदाखौ लाफैनो थाखाय आङो गुरैयै खावलायबाय। गोजोन्थों।